बे समाव मोनसे गोनां खौरां मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव होनि बे समाव थारैनो बीपीएफ राजखान्थि हानजा बे बीपीएफ राजखान्थि हानजाया कक्राझारावबो गोमोरलांसिगोन नामा कक्राझारावबो बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजानि मददगिरिफोरा लासै लासैनो गोमोरलांसिगोन नामा हांगार जासिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव नुनो मोनदों मैयानि सानाव कक्राझार टाउनाव गोबां बिबांनि गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरा यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जादों खमैबो 1000 नि गोजौआव मैयानि सानाव जगदान जादों यूपीपीएल राजखान्थि हानजायाव बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाया कक्राझार टाउनाव गोमोरलांसिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव देबोरगाव थामहिनबा हाग्रामा महिलारिनि जे बियाबाव गोग्लैनाय 3 नं वार्डआव बे समाव बीपीएफ मददगिरिफोरा यूपीपीएल राजखान्थि हानजायाव मैयानि सानाव जगदान जादों थारैनो मख'नांगोन हाग्रामा महिलारिनि जे बियाब बे बियाबनि खावसे गुबुन हारिनि बा राव रायज्लायग्रा बिथांमोना यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जादों थारैनो कक्राझार टाउनाव बीपीएफ राजखान्थि हानजाया लांदां जासिगोन नामा हाथफ्ला जासिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव गुबुन हारिनि दैदेनगिरिजों लोगोसे मददगिरिफोरा यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों आरो मैयानि सानावनो देबोरगाव ब्लक यूपीपीएलनि आफादगिरि बिथां रबिराम ब्रह्मआ बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों बे समाव देबोरगाव बनरगावआव देरहागोना रोखा थामहिनबा फैबाय थानाय समाव देरहागोना रोखा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम ब्रह्मआ 2025 आव बनरगाव देबोरगावआ देरहानाया रोखा आरो बिथाङा बुंथिबावदों दा बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव हारसिंनो यूपीपीएलआ सरकार दानायनि मोनसे रोखा बा गोहोआ गोख्रों जाबोगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम ब्रह्मआ एकेबारे हारसिङैनो सरकार दानो हानायनि मोनसे शक्तिया लासै जागासिनो फैबाय थानाय समाव जे यूपीपीएल राजखान्थि हानजाया हारसिंनो सरकार दानायनि जे गोहो थामहिनबा गोहोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं होननानै इसारा होदों बिथां रबिराम ब्रह्मआ बनरगाव ब्लक यूपीपीएलनि आफादगिरि बिथां रबिराम ब्रह्मआ रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजाया लासैनो जे हारसिंनो सरकार दानायनि जे गोहो बे गोहोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनरगाव ब्लक यूपीपीएलनि आफादगिरि बिथां रबिराम ब्रह्मआ आरो बिथाङा बुंथिदों जे प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों फारफ्रोमबो बिथिंजों जौगानायनि बिथिङाव खामानि मावबाय दं गोख्रोङै खामानि मावगासिनो दं हारि माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो गोजोननि थाखाय खामानि मावगासिनो दं यूपीपीएल राजखान्थि हानजाया प्रमद बर'आ खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम ब्रह्मआ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जायनि थाखायनो रायजो राजाफोरा बे समाव लोब यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम ब्रह्मआ दिनै खोब गोजोनथाव खोथा दिनैहाय कक्राझार टाउननि प्राय 1000निबो बारा बीपीएफनि आरो गुबुन दोलोनि सुबुंफ्रा दिनैहाय यूपीपीएल दोलोआव हाबदों बियो जोंनि यूपीपीएलनि थाखाय खोब मोजां खोथा खारन जोङो मिथिगौ जे कक्राझार टाउना सिगांनि समावहाय बीपीएफनि मोनसे जायगामोन दिनैहाय मानसिफ्रा जोंनि प्रमद बर'नि दैदेननायाव जे मोनसे सरकार सालायबाय थादों दा शान्तिनि खोथा डेभेलपमेन्टनि खोथा बयबो हारिजों लोगो लानानै जोंनि डेभेलपमेन्टनि बाथ्रा बेफोरखौ लानानै गोबां खामानि मावदों दा बेखौ नुनानै जोंनि बिटिआरबासि कक्राझारल' नङा बिटिआरबासिफ्रानो दिनैहाय लासै दिनै यूपीपीएलआव बाहागो लादों बा जयेन जादों बिनिखायनो आं बनरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट हिसाबै खोब गोजोननाय थादों आरो आं मिजिंथिदों दिनैनि बे जयेन जानायजोंनो निस्सय आरो यूपीपीएल दोलोआ मोनसे शक्तिशालि जागोन होननानै सानो जों मिथिनाय मथेबा बावैसोनो बीपीएफनि गोबां नेताफ्रा जोंनि यूपीपीएलआव जयेन जागोन आरो बयबो दिनैहाय रियेलाइज खालामदों बुजिदों जे थारैनो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानानै बा बिटिसिनि गार्जेन जानानै जेबादि खामानि मावदों
बियो मोनसे बिराद आकर्षण जादों आरो आकर्षणल' नङा थारैनो मोनसे राइट वेजों खामानि मावलांदों बेखौ बयबो दिनै रायजो राजाफ्रा सानदों आहा मोनसे सिमां दं बा जोङो सानदों क'क्राझार टाउनखौ मोनसे सौन्दर्य टाउन हिसाबै जोंहा खालामनांगौ दङ क'क्राझार टाउनखौ मोनसे बिउटिफिकेसन खालामनांगौ दं खारन क'क्राझार टाउना जाहैबाय मा जोंनि बिटिसिनि केपिटेल बियो केपिटेलखाय जोंहा गोबां बेवहाय प्लेनिं जा खालामनांगौ दङ दा बेखौ जोंनि प्रमद बर' सारा गोबां समाव गोबां बाथ्रा बुंदों जेरै बुंदों एरै लासै लासै खामानि मावगासिनो दङ सानफा एफा क'क्राझार टाउनखौ बिउटिफिकेसन खालामनायनि थाखाय माखासे पलिसि लादों दा बेफोरखौ दिनै क'क्राझार टाउननि क'क्राझारनि बासिन्दा जेसेबां दं बर'आनो होन बेंगलियानो होन गुबुन गुबुन हारियानो होन दिनै लासै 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 बे जिनिसखौ बुजिनानै इउपिपिएलनि फारसे जयन जादों एखेबारे हारसिङैनो सरकार दानो हानायनि मोनसे सक्तिया लासै लासै जागासिनो दं खोब आङो आरो देबरगावआव बे मोननै समस्तिखौहाय गोबाव समनिफ्रायनो लादों बे केम्पनि बिसायख'थियाव माबायदि मिजिं खालामदों आङो बेखौनो बुंदों सिगाङावहाय बिपिएफनि बियो मोनसे मैखोम जायगामोन दा दिनैहाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे खामानि जाबाय थादों बेखौ नुनानै बनगाव देबरगाव आरो बनगाव देबरगावल' नङा दिनै दतमा समस्ति बावखुंग्रि समस्तिनि जेसेबां भटार दङ बे भटारफ्रा दिनै रिलाइज जादों बुजिनो हादों बेखायनो दिनै पुरा इउपिपिएलनि फारसे मोखां जाबोदों इउपिपिएलनि फारसे जयना जादों दा बेखौ नुनानै माने बेखौ नायोब्ला 2025आव बनगाव देबरगावआ देरहानाया रोखा आरो प्लास जोङो खाथि खाला बावखुंग्रि दतमा इभेन सालाकाटि जोङो जा मोनसे रिपर्ट मोनदों दा सिं बिराद मोजां जोंनि इउपिपिएलनि फारसे आरो बेखौ नायनानै 2025आव इउपिपिएलआ गोबां सिटआव देरहागोन आरो मोजाङैनो सरकार दानो हागोन होननानै जों मिजिं खालामदों